ধরনের মিটিং নামগুলো বর্ণা আনখোলন জানবে এবং হামলা ভিডিও যারা সিনারা বিভিন্ন তমেরা সুরক্ষিত এবং চিন্তিত হানি তারা উন্নয়ন ঘটনা খোলন দেয় এবং খাতা জানা তারপরে বছর তিনি অরব ত্রিপুরাল্যান্ড স্টেট पार्टी बाय सालसानि दरना फुंनि दाम 26 तारिखनि दाम 4 जरा नि बागै अ जागायाव जों संसार जाखा दिनै दिनैनि जे डिमान्ड हंखाय जों एडिसि एरिया न त्रिपुराल्যান্ड बा स्टेटहुड नामनानि आ डिमान्ड तै कायसा हंखाय अरब दिनै जता मिजोरामनि जे रियां फाइनाय रक अजे सरनाथि फाइनाय रक न बरकताव पुनर्बासन रनानि बागै गभर्नमेन्ट ताय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आबो जतन बसिजाक फेयाबा ताबुगो आबो कार्यकरि इंगिया जों नायो आबो जे गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट त्रिपुरा गभर्नमेन्ट गदालै बरकनो दाक्ति खलायै बरकनि तंथाय जागा एबा पुनर्बासननि व्यवस्था खलायनायनि इंथुन आबोनो तयै जों दिनै अरब सालसानि दरना जों आसुग्लायो जों अबनि सिगां बाहायनो थांनाय बिसिआव सेम अ मासन नभेम्बर मासन ओ किसा ओ yang बसकांगो जों आफ्रु बाहायनो खलायैखे चिन आफ्रु बाहायनो कायनि दाबि कायसा हंखाय एडिसि एरिया न स्टेटहुड त्रिपुराल्যান্ড नामनानि तै कायसा हंखाय जे मिजोरामनि जे तंथाय याकारै मा फाइनाय रक चिनि बरकनो अ त्रिपुरा हावनो बरकनो पुनर्बासन रनानि इंथुन नै चिंगाफ्रु डिमान्ड खलायखा बेलायखे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हामबाय मारो जोंनो लगी न सेन्ट्रेल गभर्नमेन्ट नि जे होम मिनिस्टार ब जोंनो लेटार रय जोंनो तलांखा नभेम्बरनि 29 तारिखनि हरनि 9:30 समय आसाम हाउस थाङै जोंबाय टेबल टक खा जोंआफ्रो साका जे मिजोराम हायाकारि मा फाइनाय अ जे रियां सरनाथि रक बरक 22 बोसोरनि थांखा बरक अ जागाव जे टंमानि बरकनि कोनो व्यवस्था गरै तंथायनि व्यवस्था गरै मिजोराम सरकार बो आबो कोनो व्यवस्था खलाया तै त्रिपुरा सरकार बो खाया आबोनि बागै जों नायो बरक भारतनि पुसा हंखाय भारतनि जता अधिकार स्वाधीनता अधिकार भारतनि जे कोनो जनगण एबा जे कोनो भारतनि सन्तान भारतवर्षनि जे कोनो राज्यआव आज हाजावा खलायनानै व्यवसाय बाणिज्य खलायनानै एमन आ जागाव तंथाय नामै तंनानै आमति अधिकार दङ हिंगाबा मिजोरामनि जदिनो त्रिपुराव फायो हंखाय बरक बाहायनो इन्डियान हंका इन्डियान नि बागै जों नायो आबोनो बरकनो त्रिपुरावनो बरकनो पुनर्बासन रनानि इंथुन नै जों आदिनो सालायखा 29 तारिख नभेम्बर 2019 नि हरनि 9:30 समय बरम गोनां होम मिनिस्टार अमित शाह जी बाय जों कक सालायमाने यागलो आरो जतन गसिबायखा बरकनो त्रिपुरा हावा पुनर्बासन रनाय हनै ताय आसामाव ताबुक चलियै दङ फियाबा ताबुक बाहायनो अ रियां सरनाथि फाइनाय बरक रकनो ताबुक बाहायनो बरकनि सठिक पुनर्बासन ताबुक बर जायगिया हंखाय आबोनो तै जों आफ्रो सेमानो खलायमानि सेम ताकलायबो जों नभेम्बर न सेम अ जागावनो जों तेबायसा आबोनो खलायो ओ रियां सरनाथि जे फाइनाय रकनो जे पुनर्बासन रनानि बागै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट जे अ जागाव जे चुक्ति पत्र हंलायमानि एबा जता कग्रलायमानि अब दाक्ति खलाय बरकनो पुनर्बासननि व्यवस्था खलायनानै अ कायनि डिमान्ड तै जों दिनै हरनि आसुलाय जों अरब दिनै जास्ट जेहेतु ताबो COVID-19 नि जराबा ससियेल डिस्टेंस मेंटेन खायनानै नांगौ आबोनि बागै जों गोबांमा बर' रक ताबुक आन्दोलन नंखरनानि बागै तियारङै दङ फिया जों वानसुका अ जागा बसातेव आसुकसे जों ससियेल डिस्टेंस मेंटेन खायनानै सम्भव गलाक नै जों बेबागै बे फरक सारा एबा 100 जननि जों टारगेट नावै जों खलायलायखा का अ 100 जन टारगेट जों जता लिडार तंनाय रकनो सिमिनो अ जागा तुबखा और कांचनपुर फाइक्या अमरपुर फाइक्या तेलजामुरा फाइक्या सदर फाइक्या जम्पैजला फाइक्या अमसुकनो जों तुबो तांफाङकरा हिसाबै अ जागा प्रेसिडेन्ट दङ त्रिपुराल्যান্ড स्टेट पार्टीनि प्रेसिडेन्ट बरम गोनां चित्तरन्जन देव बर्मा आं भाइस प्रेसिडेन्ट मोजां सनाचरन देव बर्मा
General Secretary tongo Ronojoy Jomatia, te AGS Tonoy Jomatia, tongo tebo AGS Pronendroriang tongo, ke te Organizing Secretary tongo youth Tipralan State Party ni President Borom Ganang Pikas da Borma tongo ako songrokta. Bus kang nahon ito tentang. Sini bus kang ni nahar mongobono 2026 phaikya hangkai Bharat ni Songbidan re-adjustment ngi thangnai jepro re-adjustment ngi thangana apro delimitation ngai delimitation jepro ngi thangana apro sini jono songkharok microscopy ngi sing kamasuk gui thangnai jono songkhawa kamasuk gui thangnai apro sini adhikar जों अ जागा भारतनि संविधाननि बिसिङाव दङ होमपानो अ अधिकारते प्रयोग नलिया आबोनि बागै जों 2026 जरा जों जे साकायपानो थैब थांब अ दफानि बागै जों दफानो फियकनानि बागै सामुंख्लाय थांलायनाय होनो चिनि बसकांनि नाहारमु